खुलुमबाय दिनै 2 डिसेम्बर 2023 सुनिबार गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय आगिया ओनसोलाव सासे आइजोआ गावनि सानै लोगोफोरजों दुब्लि बारियाव खामानि मावबाय थानाय समाव हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै बुथारजादों। नाथाय गुबुन सानै बिनि लोगोफोरा जेबो जायासै। थैनाय आइजोनि मुङा जाबाय जालजाली दास। मणिपुरनि प्रि-पाक उदखारि आफाद एबा बिग्रायारि आफादनि सासे केदारआ आसामनि डिब्रुगड़आव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। पुलिसआ बे केदारखौ महानबारी एयारपर्ट डिब्रुगड़निफ्राय एरेस्ट खालामदों। हमजानाय केदारनि मुङा जाबाय नंताम्बाम काबिचन्द्रन सिंह। साथाम आइजोफोरा जोबथेसालिनिफ्राय खारखुमा लांदों। आइजलनि सेन्ट्रेल जेलाव ड्राग्सनि केसनि थाखाय हमजानानै दोनजानाय साथाम आइजोफोरा कम्बलफोरखौ आरो गस्लाफोरखौ जरायनानै जेलनि वालखौ बारनानै खारखुमा लांदों। खारखुमा लांनाय आइजोफोरनि मुङा जाबाय निंबय लालसानमावि आरो लालरुटसांगी। दा बिसोरखौ पुलिसआ नागिरगासिनो दङ आरो बिसोरखौ नागिरना मोनबाथाय आयेननि बायदि एबा गोख्रों साजा होगोन होननानै फोरमायनाय जादों। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रामफल बिलनि थागिबि रामप्रसाद नार्जारी आरो सन्जय बसुमतारीआ गुदुं सिंनिफ्राय ओंखारबोनानै न' फारसे सफैबाय आरो न' फारसे सफैनानै जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो बिथांमोनखौ रायजो राजाफोरा गोबां बरायदों। लोगोसे बिथांमोननो बिटिआर सोरखारा मबाइल टि स्टल होनाय जागोन होननानैबो रादाय होनाय जादों। लोगोसे आसाम सोरखारनिफ्रायबो अनसुंथाइ होगोन होननानै बुंनाय जादों। गोसोआव बहुद गोजोननाय मोनबाय बिमा बिफा बिदा फंबाय जाथि बंस'खौबो लोगो मोननानै। नोंथांमोननि जे जाब्रबथाय जाथाय बे जाथाया सारा बुहुमनाङैनो गोसारलांदों। इसोरनि नामाव आर'ज गाबदों उत्तराखन्ड सरकारनि गोख्रों नाजाथियाव नोंथांमोना दिनै फिन गावनि जोनोम गामि नुजाबाय। बिनि थाखाय उत्तराखन्ड सरकार भारत जेनेबा आसाम सोरकार बिराद रोजा रोजा साबायखर बिसोरनि थाखाय। जाथायनि थाखाय फोरमायनो हागोन माबोरै जायामोन जाथाया जोंनि डिउटिया हरनि 8टायावमोन। 11 तारिख 8टामोन बिदिनाव जोंनि डिउटिया 8टा जोंनि डिउटिया जाहैबाय 210 मिटार गोथौआवमोन। बिनिफ्राय जोंखौ फार्स्ट टाइमाव आंखौ लानानै थांदों 210निफ्राय पेसाव लांदों 2000 मिटार गोजौआव लानानै थांदों। बेनिफ्राय मेचिन सालायनो मानसि गैया होननानै लांदों। ओंखाम सालायनो मानसि गैया होननायाव मेचिनखौ ओंखाम सालायनांगौमोन। बास आं थांबाय थांनानै बास जोंथ' जेबो बे 2000आवथ' जेबो रिपर्ट मोनहैया बेयाव जेबो आवाजबो खोनाहैया। बेनिफ्रायनो बिसोरखौ 3टा बाजियाव सानै लानानै थांबावबाय। बेनिफ्राय जों फैनाय समाव जोंना नैबाय दंमोन जोंनाव 12 जनाव जों साथाम थांबाय। बेनिफ्राय सावथालफोर दंबावो झारखन्डनि उरिसानि इउपिनि बिसोर दङ आरो हिमाचलनि बिसोर थालांबाय। थालांनानै ओमफ्राय घटनाया जाबाय 5:30 जादों। 5:30 जानायखौथ' जों घटनाखौ जों जेबो मोनथिहैया खोनाहैयाबो बाव एथ' गोथौआव। ओमफ्राय दाना खबर मोनबाय माखासे खबर मोनबाय खारला खुरला जाबाय एसे खबर मोनहैग्रोबाय बिसोरो। खबर मोननानै एसेल' गोलैदोंमोन फार्स्ट टाइम स्टार्टिंआव एसेल' गोलैबाय। ओमफ्राय दाना खबर मोननानै जाय फाराफारिनि बिसोरबो मोजांखौ मेसेज होबाय बाहेरायाव माबा घटना जाबायना ओंखारदो होनबाय। ओंखारबाय जों ओंखारनानै ससे फैबा जोङो दाना गारि सारि बलेर'आबो फैग्रोबाय गावसोर फरमेटफ्रा सानै फैग्रोबाय बिसोर थाबथा जाबाय। दाना गारिया फिदिंफिनबाय जोङो हाइद्राजों जा जाय गाखोना फैजोब्बाय। जेखनाखि जों 200 सौफैयो 200 सौफैयो होमबा लामा कमप्लिट बन्द'। बै समाव नोंथांमोननि गोसोआथ' सिगाङाव एसे बहुत गिनाय फैदों। गोलैनाय सिस्टेमावथ' नों खुनु बन्द' जानायनि नामखौनो लाखायाखै थाबथानायनि नामावनो गैया ओरैबायदि जादों आरो बेनिफ्राय बे जाबाय आंनि गोसोआव दा जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनबा गामिनि लकेल मानसिफोर जेसेबां दं गासिबो नुफैबाय। इसोरनि अननायाव जोङो दा मोजाङै सौफैबाय। दा बिराद खुसि बिराद मोजां मोनदों गोसोखौ बिराद सान्थि मोनदों। आरो बै जाथाया सोमजिदोंमोन बे जाथाया माबोरै जानायमोन मिथिगौ नामा नोंथाङा? बे जाथायखौथ' जोंबो मोजाङै नुवाखै उनावसो जोंखौ थांनानै खिथाहैदों खालांनानै। 17 दिन गुदुं सिङाव जे नोंथांमोना थाबथाना दंमोन माबोरै सोलियोमोन बै समाव? जानाय मोनबाय नालाय बेजोंनो जों सोलिनानै थाबाय। मुरि सोहरदों बादाम सोहरदों काजु बादाम सोहरदों सारि इंसि पाइपजों। स्पेसियेलि मा खामानि मावोमोन बिसोरो बै गुदुं सिङाव थानानै? जोङो एलजि लगायोमोन। एलजि लगायो सर्टकेट सारो ग्राउन्डिं खालामो। जाथाय जानायनि बेसेबां गोबाव जाथाय जानाय समाव जों गैयामोन नालाय उनाव 5:30 जादों नालाय बे घटनाया। माने जों 5:30 जाबा खालांनानै खिथाहैदों जोङो केसआव थांनानै खिथाहैबाय। ओमफ्राय जों फरमेनफोर दं नालाय फरमेना बुंबाय थौर थाबनो
लामा गोथेबायनो आं सानदों मा लामाया फिसा एसे गोथेबायनो फिसा दं खोमा जों ओंखारलांनो हागोन बयबो बुङो नालाय ओंखारलांनो हागोन खोमा फैनानै नायफैबाय खाथियाव उनावहाय लामाया फुरा गोथेजोबनानै दं बे समाव माबायदि सानदोंमोन गोसोआव जेब्ला लामाया गोथेजोबबाय मा सानदों नुफैबाय जोङो लामा गोथेजोबबाय ओमफ्राय बे समावथ' जेबो जायाखैमोन नालाय गोसोखौ जेबो सानथ'वाखैमोन उनाव दसे साननै थानानै आरो लस गोलैबावबाय फुरा ज्राम गोलैबावबाय अब्ला गिनाय फैबाय जों गोसोखौ माने रिबानो बायनानै रिबलायनो एलजियाम बायनानै गोलैबायना बेखौ नुनानै गिबाय जों फुरा नायग्रोमोजोब्बाय बयबो 41 जन मानसि बेखौ नायनानै बयबो मोखां सोमबाय हाब दिनै मा जाबावगोन होननानै माबोरै कन्टेक्ट खालामनो हादोंना हायाखै बे समाव बाहेरायाव कानेक्टिभिटिफ्रा मारै जायो इंसि पाइपखौ जोङो हास'दों बेयो 4 इंसि पाइपआ बायहेरायाव ओंखारनाय नालाय दै लांनाय बेजोंनो दै लाङो सिङाव गुमार सालायबा बेजोंनो दै सोनांगौ नालाय गुमारा बेजोंनो बेखौ दा हास'नानै बेजोंनो जों रायज्लायहरोमोन आरोखि अलरेडि होनाय दंखायोमोन अलरेडि होनाय दंखायो पाइपआ मोननै होनाय दंमोन मोनसे 3 इंसि दंमोन मोनसे 4 इंसि दंमोन बिनि उनावसो 21 तारिख ना 22 तारिख बेवहाय 6 इंसि पाइप सोहरदों बिनि उनावहाय जानाया फुरा फ्रि फैबाय जानाय लोंनाय मा जानो गोसो नोंसोर बिहरल' जाबाय बेनिफ्राय जानाय लोंनाय फुरा टेनसन गैला जानायबो लोंनायबो दैयाबो बेनिफ्राय हाबबाय फार्स्टआवथ' जों माबानिफ्राय पेसनिफ्राय दैखौ लायनांगौमोन जों पेसावनो दै गबाय थायोमोन बेनिफ्रायनो द्राम लानानै दै लानानै बेखौनो लोङोमोन नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि